जि रिलि लानाय लामा सामाजों थानानै नुनो मोनदों बिथांमोना माने एकदम जिर' जेबो सिनायनायखौनो नुनो मोनाखै बिथांमोना केवल गुबुन जायगानि हायार लाबोदों पिपिलनि होनना लादों बिपुल रामसियारि बिथाङा सासे दालाल बिथाङा हादाल खालामनानै जाग्रा आं बा जों बे चेनेल बा बे खौरां बिजोंखौ बरायनानै लाग्रोबाय आं बेखौनो बुंनो नागिरदों जोङो मुसुलपुर इउपिपिएल ब्लकनि लाइमोन गांखंनि जानानै दिनै प्रेस मिट होनायनि मेन उद्देश्य बा मेन थांखियानो जादों मैयानि जा बिपिएफआ नैबे मुसुलपुर समस्तियाव जा मिटिं लादों शान्ति रिलि बे शान्ति रिलि बे प्रग्रामाव बिथांमोना ओरैबायदि माने दाउदै ओरैबायदि लाथिख' बुंनो थाङोब्ला माने जोङो बिथांमोननि मानसिखौ नायबाय थादों जोङो गासैबो जोंनि लाइमोनफोरा बिथांमोननि मिटिं बा जि रिलि लानाय लामा सामाजों थानानै नुनो मोनदों बिथांमोना माने एकदम जिर' बबेबा गामिनिफ्राय जोंनि समस्तिनि बबेबा ओनसोलनिफ्राय बे बिथांमोननि बिपिएफनि बे शान्ति रिलियाव सोरबाफोर फैदों नामा बेखौ जोङो नायदोंमोन नाथाय जों नुनो मोनाखै सासेबो सिनायनायखौनो नुनो मोनाखै बिथांमोना केवल गुबुन जायगानि हायार लाबोदों जेरैहाय नन बिटिआरनिबो बिथांमोना मानसि लाबोदों जेरै ओजों खुरादि आरो बुंनो थाङोब्ला जोंनि समस्तिनि आउटनि मानसि लाबोदों मुसुलपुर समस्तिनि आउटनि मानसिफोर लाबोदों जेरै बागानपारा समस्तिनि मानसि लाबोदों ओजोंहाय कक्लाबारि समस्तिनि मानसि लाबोदों दिहिरा समस्तिनि मानसि लाबोदों थेवबोसो बिथांमोननिया मानसियानो इसेल'थार जादों आरो बेहाय सासे मानसि जायबा गावखौनो आं इउपिपिएलनि होनना लादों बिपुल रामसियारि बिथाङा गावखौनो इउपिपिएलनि होननानै लादों बिथाङा माबे बिबानाव दंमोन माबे मोनसे गोदोर बिबानाव दङमोन बिथाङा गाव बुंना ला बिथाङा जेबो बिबान गैयामोन गावखौनो इउपिपिएलनि होननानै लादों बे जोबोर लासि थावना बिथाङा 8 जन मानसि दिन्थिदों जयेन जानाय बिपिएफआव नाथाय बै मानसिफोरा गासैबो गुबुननि हायार लाबोनायसो सासेबो इउपिपिएलनिफ्राय थाङाखै आरो जोङो मिथिगौ बिथाङा माबायदि मानसि मा लैखोननि मानसि बिथाङा सासे दालाल बिथाङा हादाल खालामो बायदिसिना दिनैब्ला नै इउपिपिएल बुङो गावखौनो गाबोनबा नै बिपिएफ मैया बिपिएफ बुंदों बिनि सिगां माबा अबरदोंनो गिदिंदों केवल बिथाङा नै जिएसपिआव माब्लाबा गिदिंदो नाथाय जों मिथिना मोननाय बादिबा बिथाङा केवल नैनि थाखायल' माने रांनि थाखायल' गिदिङो होननानै जों सानो बेखायनो जों ब्लक इउपिपिएल मुसुलपुर ब्लक इउपिपिएल लाइमोननि जानानै बिथांनि सायाव बेखौनो जोङो माने दिनैनि दिनाव प्रेस मिट होदों दे बिथाङा जाबायदि मानसि लांनानै जयेन खालामो माने नन बिटिआरनि हायार लाबोनानै खालामनाय आरो बिथांनि जाबायदि खामानियाव जोंहा जेबो हार्म जाया जेबो खहा जाया जोंनि इउपिपिएलआ যোৱাকালি হৈ যোৱা বিপিএফৰ শান্তি ৰেলী তাত আমি আমাৰ ইউপিপিএল পাৰ্টিৰ নাম লৈ এজন বিপুল ৰামচিয়াৰী বুলি এজন ব্যক্তিয়ে যিয়ে ধৰি লওক মানে আমাৰ ইউপিপিএলৰ নাম লৈ তো তাত বিপিএফত জইন কৰিছে কালি আৰু সেই বিপুল ৰামচিয়াৰী আমাৰ কোনো সদস্য নহয় বা আমাৰ কোনো মেম্বাৰো নহয় আৰু দেখিবলৈ পাইছোঁ তেখেতৰ লগত আমাৰ নন বিটিআৰৰ 7জন লোক মানে তাত জইনিং কৰিছে কিন্তু আমাৰ বিটিআৰৰ সদস্য নহয় আৰু আমাৰ ইউপিপিএলৰ কোনো দলৰ লগত জড়িত নহয় এই বিপুল ৰামচিয়াৰী তেখেতে এজন আমি ডাষ্টবিনত পেলাই দিছোঁ তেখেতক তো ডাষ্টবিনত এইটো কাৰণে পেলাইছোঁ তেখেতৰতো অলৰেডি দৈমালুৱে ক'লেই তেখেতৰ বিষয়ে তো ডাষ্টবিনত পেলাই দিয়া বস্তুটো বিপিএফে বটলি লৈছে তো বিপিএফক তাৰ কাৰণে ধন্যবাদ দিব লাগিব তো তাৰ কাৰণে আমাৰ কোনো বিপুলে যোনটো অপপ্ৰচাৰ চলাইছিল যে মই ইউপিপিএলৰ সদস্য আছিলোঁ এইটোৱে মই ক'ম যে বিপুলে আমাৰ কোনো সদস্য নহয় আৰু বিপুলৰ লগত যি 7জন সদস্য জইন কৰিছে কোনো আমাৰ বিটিআৰৰ বা পাৰ্টিৰ সদস্য নহয় ধন্যবাদ गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं
बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।